खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि एसटिपि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां जाय बिनायसाफोरा इउपिएससि एबा एपिएससि नि मेन आनजादनि थाखाय क्वालिफाइ जाबाय बिथांमोना राङारि अनसुंथाइनि थाखाय डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्सआव आरज गाबनो हागोन होनना फोसावबाय। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मान्डालिन पार्टीना चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बरानो उफ्रायै बिटिसिनि नेहाथारि सेक्रेटारि महरै बिबान होनायखौ बोखारफिनबाय। हादोरसा सोरखारि पार्सनेल ए बिफाननि नेहाथारि मनिता बरग'हाया 4 अक्ट'बराव बेनि मिथिसार बिलाइखौ होदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया हादोरसानि थाखाय जर'खा बिथांखि श्रद्धांजलि बिथांखिखौ बेखेवबाय। आसामनि सोरबा सुबुङा बायहेरायाव खामानि मावहैनाय एबा फरायहैनाय समाव थैयोब्ला गोथै सह'खौ मान होनानै गावनि न'आव आयेनारि बायदियै लाबोनानै न'खराव गथायनायनि थाखाय बे बिथांखिनि गेजेरजों आसाम सोरखारा आबुङै मदद खालामगोन। दिनै 7 अक्ट'बर अरुणोदय मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना दिनै रांखौ मोननो हासिगोन। लोगोसे अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि सायाव रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङा फिन आरोबाव माखासे बाथ्राखौ फोसावबावदों। আপোনালোকে জানে যে অহাকালি আমাৰ সমগ্ৰ ৰাজ্যতে অৰুণোদয় আঁচনিৰ তৃতীয় সংস্কৰণ শুভাৰম্ভ হ'ব। ৰাজ্যৰ 30 লাখ লোকে এই অৰুণোদয় আঁচনিৰ ধন কালিৰ পৰা পাবৰ বাবে আৰম্ভ হ'ব। অৱশ্যে বিটিচিৰ সিলেকশ্যনৰ প্ৰক্ৰিয়া এতিয়াও চলি আছে, সেইবাবে বিটিচিৰ হিতাধিকাৰীসকলক পুঁজি দিওঁতে আৰু কিছু পলম হ'ব। কিন্তু অহাকালি যি 30 লাখ আই মাতৃয়ে অৰুণোদয় আঁচনি লাভ কৰিব, এই অৰুণোদয় আঁচনিত আমি আৰু এটা নতুন সংশোধনী আনিছোঁ। আমাৰ যিবিলাক জীৱিকা সখী বাইদেউ আছে, গাঁৱত তেওঁলোকক কেতিয়াবা জীৱিকা সখী বুলি কয়, কেতিয়াবা পশু সখী বুলি কয়, কেতিয়াবা বেংক সখী বুলি কয়। আসাম ষ্টেট ৰুৰেল লাইভলিহুড মিছনত কাম কৰা কমিউনিটি কেডাৰৰ সকলো জীৱিকা সখী বেংক সখী বাইদেউক আমি ডিৰেক্টলি অৰুণোদয় আঁচনি প্ৰদান কৰিবলৈ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছোঁ। ইয়াৰ ফলত বেংক সখী জীৱিকা সখী বাইদেউসকলেও তেওঁলোকে পাই থকা যি পুঁজি বা বেতন তাৰ লগত অতিৰিক্তকৈ আৰু 1250 টকা লাভ কৰিব। এই সিদ্ধান্তৰ দ্বাৰা অসমৰ 14,000 সখী বাইদেউ উপকৃত হ'ব। बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लानाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा टुइटनि गेजेरजों हामलायथि बावहरदों। उदालगुरियाव एपिबि दोलोआ खौरांगिरि मेल लादों। हाग्रामा महिलारि बिथांनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। गिबियावनो मैया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जा बिटिसि सोरखार गोदानै दाफुंजाबाय, बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ हान्जाखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एपिबिनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय। जों आसा खालामो इसोरा बिथांमोनखौ बोर होगोन मोजाङै मोजां दैदेनलांनो एबा सामलायलांनो हानाय बादि। जों मिजिं खालामो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि राफोद दैदेननायाव 6 स्केड्युल एबा जा 6थि फारिलाइ बेनि जाफोर गोहो आरो जा आखुथायफोर बेफोर गासैखौबो गायसनफिनजोबनो हागोन आरो लोगोसे गासैखौबो दिदोमै लाखिफिननो हागोन होननानैहाय फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि बे बिटिसि हालामनि जेसेबां राव हारिमु आरो धोरोमनि सुबुं माहारिनि गेजेरावहाय खौसेथि गोजोन आरो जौगानाय बेलायाव गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जों जेब्लायबो एपिबिनि जानानै जोङो
BPF हान्जाखौ एबा बिथांमोननि दैदेननाय जा सोरखार बेखौहाय जोङो जेब्लायबो मदद होलांगोन। गोरोबथानि जायफोर फारिखौ मावफुंजाथाव बेफोरखौ मावफुंलांगोन होननानै जों मिजिं खालामो। स्पेशली XNDB फोरनि जा जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। बे बेलायावहाय गुबैयै गोजोन गोरोबथानि उनावबो सागानगिरिखौ लाफानानै जायफोर XNDB दासिम जेलाव थानांगौ जानानै दङ बिथांमोननि उदांथिनि थाखाय खामानि मावनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो आरो बे बेलायावहाय जोङो गासैबो रोखोमनि मदद होनो थाखाय जों थियारि। मानोना बिथांमोननि केसनि बागै स्पेशली जों रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारजों माखासे थाखोआव जोङो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय जायखि जाया मदद नांगौ जायोब्ला जों सोरखारनो मदद होनो थियारि। FBBआ जोनोम जानायनि समनिफ्रायनो मोनसे स्टेन्ड लानानै दङ। बे जाबाय थै जिउ होनानै मोननाय जा BTC 6 शेड्युलनि जा पावार अफ अट'नमी एबा गावखौ खुंनो हानाय जे मोन्थाय बे मोन्थायखौ जाहाथे सोरबा नेशनेल पार्टिया दखल खालामनानै बेखौ सिलिंखार खालामनो हाया बेखौ जों जेब्लायबो स्टेन्ड होबोगासिनो दङ आरो बे स्टेन्डआ जोंहा दिनैसिमबो दङ। जों आसा फारिगोन BPF हान्जाया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बेखौ जेब्लायबो नोजोर होगोन जाहाथे बे जोंनि आखायावनो थायो। जों आरोबाव आसा फारिगोन जेसेबांखि जौगानाय गोजोननि बागै खामानि मावा मानो मोनसे खोथाखौ जाहाथे जेब्लाबो गोसोआव लाखियो जे जोंनि इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय बायदिसिना जाहाथे थांखि बिथांखिफोर लानानै खामानि मावलाङो। गोजोन्थों। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। प्रमद बर' बिथाङा इलिगेल साख्रि होनायखौ केन्सेल खालामनानै गोदानै होगोन होनना फोरमायथिदों। लोगोसे BTCखौ सिगांनि बायदि गासिबो गोहोखौ लानानै खामानि मावगोन। जेराव UPPL थायो बेयाव जों थाया होनना फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे नेपाल आरो जम्मु काश्मीरावबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायगोन आरो मोन 0 बिफाननि हरफिननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि गोहोआ सिगांनि बायदिनो जागोन होनना फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा।